Wah, rajaफोर गाबोन फुङावनो पेन्सिल दामसो नांगौ दै देवानिया बुंदों आखायाव सिखा रुवा जि अस्त्र मोनो लानानै ओंखारबा बासा बासि गैया जा ओंखारा बेनो बिथाखौ गारनानै ओंखारनांगोन मा जागोन फिसौ हालमाजिया मा होनदों गाबोन दावहा दं आबै गाबोन दावहा थिंथिंथार दाक्टर हैनांगौनो मोहिनी दाबो जायाखै नामा नोंना हारसिं मानसियानो एफा गोबाव नामा दाबो जाया नामा जाबाय नै जाबाय आंना जाबाय नै हिनजावफ्रानो जों सानैल' माथो आब' आरो नोंहा फिसा बाबावनायसो खम खस्थ' जासिगोन जोङो आयु हाबाब माथो खालामनो बिनानाव जोंहा दा हौवाफ्रा न'आव गैया थौ जों थांथारगोन जोङो नांनानै देरहागोन जोंनि हाया जोंनि जागोन थौ आब' बे फिलिदानखौ दानस'नानैसो गारथारगोन जोङो थौ बे हाग्रा दानस्रांग्राफोरखौ होख्रांहैनि नङाबा जोंना साख्रिया थांथारगोन कनस्टेबल ওই চলো কোচাৰিয়ৰ ফ্ৰণ্টৰ কাৰণে আজি ইয়াত জংঘল নাথাকিব माथो पुलिस फैदो बुढाको नकलु के আছে
খাওয়াছে দেখুন টেস্ট আছে রে ডাকাই দিনে আহিল নহয় নহলে ঠিকছে খালো এটেনে আকৌ এটা খা ওই নাই বল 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 মই হেৰি মাংসটো বহুত খালো নহয় কি মাংস আছে দবাই খালো কি মাংস আছে হেৰি কিবা আছিলে গাহৰি মাংস আছিলে নহয় হয় নেকি খালো ঠিকছে দবাই খালো হেৰি খাব নোৱাৰাটো পেলাই দিলো যা মই খাব নাপালো নহয় নাপালে নে পইচাই পালো কিমান পালা চাওঁ বেছি নাই ঐ দাৰিয়া কি পালে ঐ ছাৰ মই একো খাবলৈ নাপালো কপালে বিয়া মোৰ চি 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 কি হ'ব বেছি নাই बाय नामा बेफोरखौ गारै गारै मा खालामजोबखो बिसोरलाय गासैबो बिदि खालामजोबबाय उपाय गैला बिदि खालामजोबबाय गासैबो पुलिसफोरनि खामानि मा जाबावनो बेफोरलाय बिदि खालाम गालांबाय आयौ मा खालामबावनो दाना आयौ साला टन्टे फरेस्टर माटित घर बनाइছে सब জ্বলাই দিম फाफ्लिफोरा गांनि न'खौ सावनानै गालांबाय आयै फाफ्लिफोरा खुनिफोरा आयै आयै नाय सार हालवानिखौ कइसे टन्टे थगायছে नाय जा बारि खासिजेन जे सार हालवानिखौ লাগিব सार हालवानिखौ साला थगायছে नोंसोर गामिनि दाख्लै न' खालामनाया बोरै जाखो बै नोंसोर गामियाव दाख्लै न' खालामनाय सासे गथ'नि अबस्थाया माबोरै जानानै दङ बेखौनोथ' खोनानाय मथे माने गथ'आ एसे अबस्थाया मोजाङाव फैबाय होननाय खोनादों बै माने बै एसे जोंनि बे जायगायावथ' डाक्टारनि जेबो माबा गैया नालाय बै गामिनि मा गामिनिफ्राय आं नामखौ बावबाय माने बे गामिनि लकेल अजाखौ हमनाय जाहैदोंमोन दा गथ'आ एसे बिनि अबस्थाया एसे मोजाङाव फैनानै दंफैयो आरो ओमफ्राय बिनि उन्दैखौ माने बारा मिथिलाङो जोंनाबो माथो मानसिफोरा मालाय दावहा नांजोबनो थांबायलै आं मा खालामबावनोब्रा साल्ला रानिखौनो लायथारनोसै आङो साल्ला रावबो गैथारा बेयो ओइ राहुल माबा फै सोरखौ लायनोलाय बस औ एल' बस सोरखौ लायनो रानिखौ लायनांगौ औ जागोन दे फै लोगोफोर फै लोगोफोर फै नै बेयाव साइ बेयाव मादिया Fui,
गुफुर खालामनि हाखौ गावसोरनि खालामनो लुगैयोब्ला नोंसोर दावहा नांथारनांसिगोन दावहा नाङाब्ला नोंसोरो गावसोरनि हाखौ रैखाथि खालामनो हानाय नङा फिसाफोर नै आइजोफोर जों जिरायना थानानै जेबो जाला जोंनि हानि थाखाय जोङो नांथारनांसिगोन थैथां बिदिजों जानाय नंलाहाय लोगोफोर जोङो जोंनि हौवाफोरखौ हेफाजाब होनांगोनहाय नंगौ हेफाजाब खालामनांगौ ओइ रायजोफोर नोंसोरथ' आंखौ दिउटिनि होनना मिथिखायो फ्राव सोरानो आंखौ सोबनाय फैनाय जोङो लायनो जोंनि हाखौ मोननो थाखाय फरेस्टार आरो हारसाजों दावहा नांथारनांसिगोननो नाथाय दावहायाव देरहानो थाखाय बोरमा मासे फान्था बोलि होनांगौनो अब्लासो जों देरहागोन गुफुर हालामखौ लाखिनो हागोन बिदिब्ला रायजोफोर जों दावहा खालामो नांगौ गाबोन नांनांगौ बिदिब्ला जोङो दिउटिया दिन्थिनाय बायदि गाबोन दोननोसै होद माथो इयावबो गैयालाय थु